Oh, oh. Hello everyone, welcome back, guys. Godan video lana फैलायबाय गाइसफोर ओरै शेयार आंनि भिडिअआ बांसिन होम टुर बायदिल' जायो गाइसफोर मा होननानै बुंनो न'आव थानानै बांसिन भिडिअ खालामा नोंथांमोनखौ आं माने मा होनना बुङो समबो एसेबां मोना नालाय मा होननानै बुङो बेनिखायनो न'आव थानानै नोंथांमोनखौ एसे मिनि होनो एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो गोसो जायो माबायदि नुदों गाइस एसे कमेन्ट खालामलाय एसे बांगाल दारि गोलाव बायदि नुहांदों ना गाइस दारिखौ लानोसै एसे गोलाव लानोसै बेनिफ्राय खानायाबो बिथिं लावबाय थादों बेनिफ्राय हानायाथ' हानाय जाथ'नाय नङा खानायखौ लाजिनो रोङा सबनि मोजां नुदों मा मोजां नुवा बेलाय नाथाय गाइसफोर बेनिफ्राय माबा बांगालफोरनि टपिसो बायनानै लानोसै आं बरियानो ओरै थोलोलोनो ओरै बायनानै लानोसै बांगालफोरनि बेनिफ्राय दारियाबोथ' दारि गोलाव जासिगोन नै हायलायबाय उतपात डिस्टार्ब खालामनो फैलायबाय इथिं नों मानो हायनांगौलै दानो हाय मारबाय नोङो हा ए जमा जमा दांबोबाय दानियाबा सेस बेनिफ्राय गाइसफोर दिनै अमा बेदरजों बेनिफ्राय माना मुनिजों ओरैबायदि गोथाव जायोना सयथिनोबो एसे बानलु गोसा होनांगौ बेनिफ्राय मस्ला मस्लि बारा होनाङा गाइस मस्ला मस्लि बारा जाबालाय एसे उदैनि प्रब्लेम जायो बेनिफ्राय जिरा मस्ला होनांगौ ओरैबायदि मोजां गोथाव जायोना गाइस सयथिनोबो दिनै अमा बेदर लाबोदों आं गाइस ओमफ्राय अमा बेदरजों माना मुनिजों ओरैबायदि जागोन आङो गाइस हाय दा बुंसै आरो बिफा भिडिअ खालामनायखौ गथ' नायबाय थायो मोसाना खिथि दे मोसा दे जल्दि मोसा लगाव आयं दे टें क'क्राझाराव खोनासोलायदों बङाइगावआव बुंसोलायदों नोंसोरलाय माथो फिथा मोनजायैनि बुलायलायदोंनो नंगौ बिथिं जोंहा माना मुनि साबाय थादों बेनिफ्राय नैबेयाव जाबाय अमा बेदर लाबोखाबाय आङो गाइस अमा बेदर बेयाव थफ्लासे आधा केजि ओमफ्राय जानोसै ओरैबायदि मोजां जागोन गाइस दा बुंसै मा दिनैसो नुदोंना आंखौ जोमनाय आंनि न'आलै गाइस मालायनिसो प्रेजेन्ट मोननाय बिनिखाय मा मुरलिलि नायदों हा मा मुरलिलि नायदों ओइ मा मुरलिलि नायदों हा सायनोबा साय थाब मजाया नांदों जोमनानै एसे बायनो हाया नालाय जोंफोरा मालायनिफ्राय मोनगाननायखौ जों गानदों आरोखि अनेकबोनो आंहा गिफ्ट मोनसे दङ र' आं नोंथांमोननो देखायनो बेबो कम्पानिनिफ्राय मोनबावसो गाइसफोर जानला मोनला नङा सोरबा बिगथिया होनाय नङा कम्पानियासो हरबावदों आंनि गिफ्ट हादर नङा नायनो र' देखायगासिनो गुबुन मोनसे गिफ्ट दाखालिनो मोनबोदों आङो नैबेखौ कम्पानिनिनो गाइस मा बुस्थु बेलाय गस्ला दामियानो र' खेवनानै नायनि आं थफिफोरखौलाय मा गानबाय थानोलै गानना नायथानोसै जायोना जाया एम साइजनो आंथ' डाबल एक्सेलासो जायो बडिफोरखौ लाजाखाया मोदोमफोरखौ नायना राखांगासि लाजिया गोदोमायाव मायाव नायनानै आंखौ गोसोथोनाय नोंहा ओइ गोदोमायाव नायना गोसोथोनाय एकदम नैबे फिगारफोरा डेन्जार नांगोन नैबे गुवार एकदम फिट ओरैनो नुनायाव स्ल'दारा नुयो गाइस बेगेंफोरानो मस्त गिदिरखा आंनिया नोंसोर मानो डिस्टार्ब खालामो आंहा गस्ला गोदान प्राइस मोनदोलायनो मा नोंसोर डिस्टार्ब र' नै मा बिथिंबो उल्थां फाल्थां गेलेक्सि सिमेन्ट कम्पानिनिलै गाइस सिमेन्ट जोंफोर मिस्ट्रि मावो नालाय बेनिखायनो जोंनो हरदों गाइस सिमेन्ट गेलेक्सिनि जोंना नायनो र' माबायदि बडि फिट सयथिनोबो
औ माथो उदैयाव माबा खारनाय बायदिसो नुलायलांदोंलां Wah, Solman kenapa halal suci nih? Nih, kau pernah nih? Suci nih mana biasa ke udah kamu kau pernah kan dia suci nih mana? Maba yang kerlang nih, ya, kamu mau salah. Kau pernah naga ini, ayo, kau pernah kang lebih udah kamu nih, singkut nih, wah. मोजाङानो खामानि मावनो थिग जागोन एकदम बडि फिट आरोना एक्चुअली आंनो बियो बुस्थुआ एम साइजसो बियो एम साइजआ बिराद टाइट जायो बेनिफ्राय एक्सेलआसो जायो आं डाबल एक्सेलबासो जायो गस्लाजों मानसि मिलायना मिलायाखै नायलाय एसे मा नों साइनायावसो गोसो होबाय थायो सिनायना नुवाखै नोंनोबो नांगौमोन नामा गिफ्टआनो गिफ्टखौनो गिफ्ट होनबाय थायो गिफ्टखौनो गिफ्ट आग्लाय बिग्लाय मा बुंनो गासिबो बायनो नांलाया नै गेलेक्सि कम्पानिया हरलायबाय आंनो गेलेक्सिया गेलेक्सि नैयाव फरायनि नि गेलेक्सि GALAXY गेलेक्सि आरो उनथिंबो लिरनाय दं नै फराय उनथिंबो फराय कन्टेन्टआथ' बारा मोजां नंखायामोन गाइसफोर दिनै बेसेबांखिनियानोमोन गाइस दे आरो सापर्ट खालामाखैबा सरि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम दे सनाफोर दे लोखिफोर दे